दिनै गोथार इदुल फितर फारसेथिं गोथार ईदनि सानाव नोगोरमानि थिरेनपारायाव मोसौ बेदर फाननायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो। मोसौ बेदर फाननायखौ लानानै गला सावनानै होनाय जायो आरो हुरागासेयावनो मोसौ बेदर फाननाय गलासेयाव हांगार जायो। जाथायखौ लानानै मैखोम बुदलायो। पुलिसआ थासारि दबथायनो थाखाय लावथि सिबनो गोनां जायो। मख'जाथावना दि मोसौ बेदर फाननाय गलानि साखाथियावनो दं शनि मन्दिर, जेराव गलायाव उदाङै फानगासिनोमोन मोसौ बेदर। Bodo.